भारतनि उदांस्रि सान 15 आगस्ट आरो बे भारतनि उदांस्रि सानाव माहारिनि बिफा महात्मा गान्धीजों लोगोसे हादरनि उदांस्रिनि थाखाय जुजिलांनाय गासैबो जोहोलावजों बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। नमस्ते। गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों आङो दिनै बेसेबा गोबावनि उनाव दिल्लीनि द्वारकायाव थानाय बड'लेण्ड भवननि स्टाफफोरजों एखेलगे पताका दैखांफानो मोननानै दा गिबियावनो आङो आंनि अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बयनोबो बावहरबाय। दा माहारिनि बिफा महात्मा गान्धीजों लोगोसे भारतनि गोबां सुबुंफ्रानो जिउ गारलांबाय। बिथांमोननि बे कन्ट्रिबिउसनावनो बिथांमोननि बे नाजानायावनो दिनै भारतनि गासैबो हारि माहारि बा भारतनि गासैबो सुबुंफ्रा गोसोबादि खामानि मावनो मोनदों, गोसोबादि राजनिति खालामनो हादों, गोसोबादि लेखा फरायनो हादों, गोसोबादि खामानि मावनो मोननाय जिथु अधिकार बिथांमोननि कन्ट्रिबिउसनाव जोङो दिनै गासिबो माहारियानो खुसि जानानै जों ओंखायनो माहारिनि बिफा महात्मा गान्धीजों लोगोसे जेसेबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफोर दङ बे उदांस्रिनि थाखाय जिउ गोमालांनाय बा सेक्रिफाइस खालामलांनाय बिथांमोनखौ जों अरायबो सिबिनांगोन आरो खुलुमनांगोन। लोगोसे आङो जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बालिराम बर', सोमला बसुमतारी, सिलागां बसुमतारी, प्रेमसिं ब्रह्म, गिलेश्वर ब्रह्म, हरखाब नार्जारी, अन्थाइगोरा बड'सा बिथांमोनखौबो आङो लोगोसे गायदे हेलेना बिथांमोनखौबो आङो दिनै सिबियो खुलुमो। बिथांमोननि नाजानायावनो बिथांमोननि सेक्रिफाइसआवनो दिनै बिटिसि जानानै थांबाय आरो बिटिसि ओनसोलनि गासै हारि माहारिया दिनै बड'लेण्ड मोनाखैब्लाबो बिटिसि ओनसोलखौ बिथांमोननि नाजानायावनो जोङो बिथांमोननि सेक्रिफाइसआवनो जोङो बिटिसि ओनसोलाव गोबां खामानि मावनो मोन्दों आरो जौगाखांहोनो हादों। जेन'ब दिनै 15 आगस्ट बे साना जोंनि थाखाय जोबोद गोसोखांथाव आरो बरायथाव। जोङो खुलुमो, आंबो खुलुमो, अरायबो सिबियो भारतनि बिफा माहारिनि बिफा महात्मा गान्धीजों लोगोसे जेसेबां सेक्रिफाइस खालामलांदों बिथांमोनखौ जोङो अरायबो खुलुमबाय थागोन आरो जों जेब्लाबो बावनो हानाय नङा। बिथांमोननि नाजानायावनो जोङो दिनै उदांस्रि मोनदों, बेखौ जों जेब्लाबो बावनो हानाय नङा। गोजोन्थों। थेंक इउ। धन्यबाद।